Happy Goba Crop Day habang Happy Goba Crop Day ไม่ใช่มือจังเลย Goba Crop เนอะ Ay, topiram, hogat! Hogat, di na Goba Crop Day na Goba Crop bay taniro. Di na siya Goba Crop na mendengang ba? Ay, palto hogat! Goba Crop Day habang Goba Crop Day. बेफोर मा सोलिदों बिहामजो आंनि न'आव मा खल बियो बिहामजो आरो नोंबो टिउसन लानो सोलो बेफोरबायदि खामानिसो मावनो फैदों नामा आयै बेफोरबायदि जेबो नङा आयै नों गोरोन्थि बुजिदों आंनि मेगना खानि नङा आं गावनि मेगनजों नुनाया मा बेफोरलाय टिउसन लानो फैनाया बेफोरबायदिसो खालामनो फैदों नों आरो नों बिहामजो टिउसननि सोलाव बेफोरखौ मा मावखुमादों मा गोबाख्रबलायनाय बेलाय बियो दिनै Goba Crop Day ना बेनिखायनो गोबादों आं गोबाख्रबनायाबो सान थालायलायो नामा दानि जुगावलाय आरो मा सान थायाब्रा गासैनिबो सान थायो बेनिखायनो हाफांखौ आं एसे गोबाख्रबबायलै ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां बापावै रागासो जोंबाय नामाब्रा आरो बिहामजो फिसाय गैयाबा नोंनि आखला बिदिसो आयै नों गोरोन्थि बुजिदों टपिरामा आंखौ हाक देनि थाखाय दिनै हाकसो खालामदों औब्रा आंलाय ओरैनोसो हाक खालामदोंब्रा दिनै हाक देना हागि बागि देना दिनै सब मिन्थिखायो आं ओरैनोबा दानि जुगाव हाबा जाखानाय हौवा हिनजावफोरासो बांसिन लाइन मारिलायो दिनै आंनि न'आवबो नुबाय आं नुफेयामोनब्लाथ' मा सोलिबावगौमोन आयै नों बांद्राय बुंबाय आयै जा मेगनजों नुदों बेखौसो बुंदों आं बिहामजो आंनि फिसाला नारजि बुदाङाल' फैथो दिनै बे नोंनि आखलखौ फोरमायाब्ला आंबो बिनि बिमा नङा आयै नों गोरोन्थि बुजिदों आंहा टपिरामजों जेबो सोमोन्दो गैया आयै बे टपिरामा हाक देखायसो आंखौ हाक खालामदों बिदिब्ला नों टपिरामखौ दुसिनो नागारै नों टपिरामनिसो साइड लादों अब्लाथ' खोथाया जोबोर गोथौवै थांबाय होनबा नोंसो सानै ना बापावै मा बुंखोलै मेडाम गोबाख्रबलायनायानो एसेबां गिदिर जाथाय जाबायना मालाय गुबुन हादोराव गोबाख्रबलायनायासो मालाय सिनायथि लालायनाय जायो गोबाख्रबनानैसो हाय हेल' होनलायलायो बेयाव गुबुन हादर नङा बेफोरबायदि गोबाख्रबलायनो लुगैदोंब्ला गुबुन हादराव थांबानो जाबाय आरो ओंखारलां आंनि न'निफ्राय दिनैनिफ्राय टिउसन लानो मोनला नों बापावै बेखौनो एसेबां गिदिर इस्यु खालामथारनोसै आरो नों मेडाम आंलाय दिनै गोबाख्रब देनिखायसो गोबाख्रबदों दा नों मिन्थिया नामा हाक दे र'ज दे किस दे प्रप'ज दे जालायगासिनो दङ गाबोन भेलेन्टाइन दे दिनै हाक देखायसो हाक खालामदोंमोनब्रा फै नोंखौबो गोबाख्रबनि आं बिदिसो नोंनि आखला आंखौबो गोबाख्रबलायनो नागिरबाय बे न'निफ्राय दानो ओंखारलां नङाबा पुलिस लिंहरनानै नोंखौ जेलावसो थिनहरगोन आं आरो बिहामजो नोंखौबो नागार आं दिनै रावबो गैयाबा गोबाख्रबलायोना नोंसोर बापावै गोबाख्रबलायनायखौबो एसेबां गिदिर खोथा सानबायना हाबां नोंहालाय मानोथो आंखौ गोबाख्रबनांगौ जाखो लाजिया आरो नोङो मालाय हिनजावखौ गोबाख्रबनो बापावै नोंबो बिदिसो बुंबाय आरो हाबां आंलाय गोबाख्रब देखायसो गोबाख्रबदोंमोन दा आच्छा बिदि होननानै खिनाय दे हासुनाय दे होनबाबो नोङो हासुलाजोबना होगोन नामा मानसिनि मोखाङाव नोंनि थाखायनो बिखुनजोजों दिनै बायदिसिना होनजाबाय आं आरोबा नारजि बुदाङोबा मा होननानै खोन्थागोन बिखुनजोआ आंना नों बिराद प्रब्लेमाव खोलैबाय आंखौ टपिराम गोबाख्रबनानै आंलाय गोबाख्रब देखायसो गोबाख्रबदों दा गोबाख्रबलायनाय एसेबां गाज्रिबो नङाना गाज्रि नङाबाबो खायसे खायसे मानसिफोरा बेफोरखौनो गाज्रि सानो जोंनि समाजाव मानो होनोब्ला बेफोरबायदि कालसारा दासिमबो फैथ'वाखै होमबालाय आखाइ हेन्सेक लानायाबो गाज्रि जाबाय होमबा औ गोदोनि समाव गाज्रिखामोन दा हौवाया हिनजावसाजों आखाइ हमलायबानो दाय जालायोमोन जानो हागौ गोबाख्रबनायाबो देनांफोरालागै जेबो जानाय नङा नर्मेल जानो हागौ नाथाय दा बेफोरो जोंनि समाजाव दासिमबो स्ट्रिक्ट मिथिबाय बेफोरखौ मिथिखानानै सिमा बारनो नागिरो जायाफ्रामा बापावै हाक देनिखायसो आं गोबाख्रबबायलै हाक खालामबाय बेफोरनो एसेबां गिदिर जारला जाबायना दाय फैलाय आं नोंसानि न'आव दा बिखुनजो आंखौ जाबायदि बखिबाय थासिगोन ओरैनोबा बिखुनजोनो एसेल' गोरोन्थि नांथारगौ होमबानो बखिबाय थागोन आंखौ दा बे थास' बाग्ला टपिरामाबो मा खालामोथाय गोदाव सोराव गोबाख्रबलाबायनानै जारला खालामबायना आंखौ बापावै गोबाख्रबनायखौबो एसेबां गिदिर क्राइम मावनाय बायदि मोनथारबाय आरो अबसे गोबाख्रबनानै आंबो मोजां मोनाखै नङा मोजां मोनदोंमोन नाथाय मा खालामनो गासिबो मोजां मोननाय बुस्थुआ दान्दिसेनि थाखायल'बालाय थै साला बेखौनो गाज्रि सानथारबायना हाबां बिखुनजोआ बेवहायसो जिरायनानै दं नों होमबालाय मायावथो जिरायनांगौमोन नोंनि खर'आव आंनि खर'आव जायगा थानायमोनब्ला जिरायनो होगौमोनब्रा आं नोंखौ दा आंनि खर'आव जायगायानो गैया बोरै जिरायनो होनांगौ जाखोब्रा आरो मोनसे खोथा जाबायना दस्ति नों माथो निउसाव ट्रेन्डिंआव थांगासिनो दङब्रा मा जालायखो आंहालाय नायदोब्रा बाथरियाव नै नायनोबा माबेलाय जिहेतु नोंथांमोना सानफ्रामबो नुबोगासिनो दङ दासान्दि हाबा जाखांनाय हिनजाव आरो हाबा जाखांनाय हौवाफ्रा लालाय लांखारलाय खालामलायगासिनो दानिया फैदो दिनैनि गुबै आयदायाव नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दङ जानांगौ सावगारियाव दङ सासे हिनजाव आरो हौवा सासेया जाहैबाय मास्टार मावो आरो सासेया जाहैबाय अमाराजा एमएलए नि हिनजाव गदाय दा बिसोर सानैखौ नोंथांमोना सावगारियाव नुबाय माबायदि अबस्थायाव दङ
अब्ला नोंथांमोना साननानै नायदो जोंनि समाजाव मा जानो हमगासिनो दङ मा थारैनो गोबाख्रबलायनाय खुदुमलायनायफोरा दानिया ओरैबायदि जाबाय अपेन जाबाय माथो होननानै बुंबावनो दा सोंथिया जाहैबाय अमा राजानि हिनजाव गथाया सासे सेंग्राजों माब्रै खुदुम जाखो आरो बे सेंग्राया मारै खुदुमनो मोनखो अब्ला नोंथांमोना मा राय होगोन नोंथांमोना गाहायनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै होबानो जाबाय आरो जोंबो नेनानै थानायसै अमा राजाया बिनि बागै मा बुंगोन अब्लासिम नोंथांमोना जोंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव आरो दिनैनि रादाबा एसेनोसै बापावोय बमरुमा सुवादा आंखौ भाइरेलसो खालामबावबाय माथो आंलाय जेबो मिन्थियालै निउसआ नुदों नालाय नोंनो खोन्थाबाय बे बमरुमाया मानो बिदि खालामनांगौ जाखोब्रा हाय आं जेबो मिन्थियालै आं दखानाव थांनोसै नोंहा जोंनो टेनसन जायो ना मा जायो जाबाय थालै बापावोय सासेजों गोबाख्रबनायनि राय जाबाय सासेखौ खुदुमनायनि निउसआव होजाबाय मानि नांगौ दे मालायफोरा खुदुमलायबाबो गोबाख्रबलायबाबो जेबो साजा मोना आंहासो नंखाय बाखाय साजा मोननांगौ जाबायना खुदुमनाय आरो गोबाख्रबनायनि आमेजखौनो मोजांखौनो लानो मोनासै बे साला बमरुमाया मानो बिदि खालामनांगौ जाखोब्रा दाद ओइ दुमफाव न' दङ ना मामोन हांग्रिमोनदि फै न' सिङाव हाबफै नादे आं न' सिङाव थांलायला नोंनाव फंसे बाथ्रासो सोंनो फैदों आं मा बाथ्राहाय नों मादालिखौ सिनायो नामा बै थाइजौ मादालिया नङाहाय मानसि मादालि बे फाग्ला थास' मोखां अमा राजाया सोरबा मादालिजों मेने मुनु जालायबायनो आयु बिदि जालायबाय होमबा साननैसो जेबो खोनाथाराखैमोन अमा राजानि सोमोन्दै सिरि मेने मुनु जानायखौलाय सोर फात्ता मोननोहाय दुमफाव बेबो नंगौ फिसालाया खोन्थायामोनब्ला मिथिनाया नङामोन आं मादालिया सोर नोंलाय अमा राजानाव सोङाखै होमबा अमा राजानाव सोंनानै लाबा उनावहाय हमजानो गिनानै सांग्रां जानानैसो थाखायो बेनिखायनो बेनाव सोङालासिनो नागिरखुमानांगौसो आयु मोनथिथारबाय माथो नोंलाय दाना आइडियाखौ औहाय बेजों रायजो जानाया गोबावथार जानोसै मानो मिथिया जानो अमा राजानि आखलखौ माबा मोनसे सोंबाथाय बेनाव थाब सोंनाङा दायखौ हमजानो गिनानै सिरि दोनखुमाजोबनो नागिरगोन बियो बेनिखायनो सिखाव हमग्रोनांगौ बेनिफ्रायसो बेनाव सोंनांगौ दालाय माथो खालामगोन नोंलाय नोंथ' गोदो कल सेन्टाराव खामानि मावोमोनहाय दुमफाव औ मावोमोन नोंनो आं मोनसे नाम्बार होनो दे बे नाम्बारखौ नोंनि लोगोफोरनो सोरबा कल सेन्टाराव मावनाय दंब्ला हरलाय आरो एड्रेसखौ नागिरनानै होनो खोन्था आंनो आयौ आंखौसो गेजेराव लाबोलायबाय नोंहाबो सिन्था खालामनाङा दे दुमफाव आं अमा राजानो खोन्थाया जागोन दे नाम्बारखौ हरबानो जाबाय औ दे नाम्बारखौ होगोन आं ओमफ्राय खबरखौ मोनबा थाबैनो खोन्थादे आंनो र' दानो खोन्थागोन बियो आं सोंहरबाथाय दसे हाबफैथ' न' सिङाव दसे जिरायथ' दे जागोन लाइमोन बैसो आंनि लाइमोन सिख्ला जाबाय आं महर गोसा सेंग्राफोरा खालामो आंखौ सिथों सिथा हाय सिथों सिथा हे गसाइ सोर मेगन खानाया सिथों सिथा खालामोब्रा नोंखौलाय ओइ बाथमिस मा जालायखो नोंहा नोंनो मेथाइ खनबाय माथो सेंग्राफोरा सिथों सिथा खालामोबालाय नोंखौ बे मेगन खानाफोरासो सिथों सिथा खालामथारोलै बे नोमफायो होननानै बुंदों मेगन खाना सेंग्राफोरासो सिथों सिथा खालामोनो माथो मेगना नुला नालाय सिथों सिथा जाबायब्रा लामाया थांनो आन्दायबाय नालाय बाल होनो थैद आं बाल होनालै नोंगौखौसो बुङो आं बांद्राय खोथा बुंनाङा दे दाय मासथिनि थांनाय हरावबो आंनि न'आव थांनानै आंखौ रायहैलायदों आरो होमबालाय नोंहालाय मानो आंखौ गुन्दा बुंनांगौब्रा आयौ होमबाला गुन्दा होननायखौनो देहायाव नांथारबाय आरो गुन्दाफोरासो गुन्दा होनबा देहायाव नाङो मोजां मानसिफोरा गुन्दा होनबाबो देहायाव नाङा दा थारमाने नों गुन्दा आरो थैद आं गुन्दा नङालै होमबालाय मा बालनोलाय आंखौ रायनांगौ दे न'आ गारा गुन्दा होनजाबालाय सोरथो दुखु मोनाब्रा गन्थंआनो थबस्रु जलायदों आंना बेनिखायनो रायहैबायब्रा नोंखौ दाबो रायगोन आं मिथिबाय गुन्दा होनबावबा माखौबा लाजिलायदों आरो जाम्बा मानसिया गुन्दा जानोबो समाया मिथिबाय नोंखौ गुन्दा होनालासिनो जाम्बा लरलासो बुंनांगौमोन नोंखौ आं गोरोन्थियावनो गुन्दा बुंफ्लांगारबाय नों बायदि मानसिया गुन्दा जायाथ' नों बायदि मानसिया गिख' फादुरासो अंखा बिख्लो मा अंखा बिख्लो औ
बै थाम्फै बायदि फिसा फिसा माइबारि फोथारबारि मोसौफोरनाव जे बाथाबना थायो मोसौफोरनि खिथुआव गोबोरखिफोरा फिसा फिसा रिफि एम्फौफोरा बेफोरखौ अंखा होनो आरो ओमफ्राय नों अंखानि बिख्लो माने मोस्रोमनि बिख्लो हे गसाय आं मोस्रोमनि बिख्लो लानानैसो गिदिङो होमबा औ मैदेर बिख्लो जानाय मोनब्लासो गिनाय नङामोन दा गुन्दाफोरनाव मैदेर बिख्लो थायो मिथिबाय आरो नों गोलोन्दां मानसिया गुन्दा जानोबो समाया गुन्दा होनजानोबो समाया जाम्बा लरला दै साला मा नोंल' रागा जोंनो हायो आंबो रागा जोंनो हायो मिथिबाय आयु मा जालायदोंहाय नोंसोरलाय माथो आंग्रि मोनदिसोलाय बहा थांनो नागिरदों सिखाव खामानि मावनाय मानसिफोरखौ एसे साजा होनो नागिरदों आं नंगौ नामाब्रा मोजां बाथ्रा है बाथामिसफोर नोंस्रा रायलायबाय थाबानो जाबाय आं हले फैबाय खामानि गैयिफोर नुबायना जोंखौ खामानि गैयि बुंनानै गालांलायबाय दाउस्रि देलाया बेनि खोथाखौनो खर'आव लाबाय ओमफ्राय नोंलाय बहा थांनो नागिरदों दखान फारसे थांनो नागिरदोंलै आं नोंलाय बहा थांनो नागिरदों सानैसो सिखाव खामानि मावग्राफोरखौ एसे साजा होनि आं आच्छा दे मोजां बाथ्रा होमबा नोंबो थांबाय थादो दे आंग्रिमोनदि आंबो थांनोसै दखानाव औ दे मादालिया सोर नागिरबाय थानोसै आं सोर मादालिखौ गोसो थोलायखो बियो अमा राजाया आरो बे एमाव आबायाबो दाबो मोनफैला बे आफायानोथ' मासे दुस्त जाथारखोब्रा सोरबा मालाय हिनजावनोसो फुथ्ला फुथ्लि हैलाबायनाय जाथारबायलै नुबाय सार बमब्रमाया मा रादाब होदों बमब्रमा सुवादखौ आं मिथिखायो नाथाय बे थफेराम आरो साम' खिंखिरिया मा मोनदों सार नोंथाङा दा मा सानदों थफेरामखौ थाबैनो माबा मोनसे खालामनांगोन दिनैनो आरो बेहा इसिबां गोहो जाबायना आंनि फिसाजोनोबो फुथ्ला हैलायदों आरो बिनि सायाव आंनि बिनानाव आरो बेवाइखौबो लाइन मारिनो सानबावदों आरोबाव दा आंनि हिनजाव गदाय साम' खिंखिरिखौबो मोनबावबायना बे थफेरामाथ' मा खालामनो सानमारदों आंनि जिउखौ आं साननानै मोनला जिउआव बे हिनजावखौनो मोनासैना आंनि न'खरनि गासै सोद्रोमाफोरखौनो नांगौ नामा बेनो आंनि बेवाइखौबो आंनि बिनानावखौबो आंनि फिसाजोखौबो ओमफ्राय दा साम' खिंखिरिखौबो बेखौ थाबैनो दिनैनो माबा मोनसे खालामाबा आं दिनै आंनि मासिखौनो गारगोन दे नोंथांलाय डिएसपि सारजों मोनसे मिटिं एरेन्ज खालामना होलाय आंनो जागोन सार थफेराम थफि गेला बे बाराव बाहले नों गला थफेरामखौ उनाव नायबाय था सिगाङाव खोन्थाग्रोलाय सोर मादालि साला गोजौनिफ्राय थाइगिर फिथाइ सिरिनाय बायदि मा दसेनो दुब सिरि फैलै नों आंनि खाथियाव मादालिया सोर मादालियालाय सोर जानांगौ जाखोब्रा मादालियालाय थाइजौ फिथाइनि बेगरब्रा जेरै जों थाइजौखौ जाखांनानै बिनि बेगरखौ उखुम गोजौआव गारनानै दोनहरो आरो रानबाथाय बे बेगरखौ जायो बेखौनो मादालि होननानै बुङोब्रा माने थाइजौ फिथाइनि बेगरा राबाथाय मादालि जायो आरो मादालि थाइजौ मादालिखौ बुङाखै आं मानसि मादालिखौसो बुंदों आं सोर बियो मादालिया थै जाम्बि मानो बिदि सोङोब्रा नोंलाय बेथ' अफिससो ना सोर बियो मादालिया सोर बियो नोंनि पार्सनेल थाइजौआ सोरनि थाइजौनि बिगुरखौ बख'नानै मादालि खालामखो नोंलाय आइला मा राव बाहायनाय जाखो बियो हांग्रोमोन दाय मोजाङै खोन्था सोर बियो मादालिया आच्छा मादालिनि सोमोन्दै बोरै मिथिखो नों सोर खोन्थाखो नोंनो आंनाबो जासुसि दं जासुसिफोरा खोन्थायो आंनो सोर गोदान जासुसि ओंखारलायखोब्रा ना फिसालाफोरासो नुनानै खोन्थाबायलै आच्छा फिसालाफोरालाय बोरै मादालिखौ मिथिखोब्रा हद बिसोर जानाय नङा सोरबा बेलेगासो खोन्थादों खोमा अमा राजा मादालिया सोर रावबो नङालै जाम्बि रावबो नङा सासे बेसारि हिनजावसासोलै हांग्रोमोनदि गोरोन्थि दासान नों उन्दै बैसोआवनो हाबा जादोंलै मादालिया दा उन्दै बैसोआव हाबा खालामनायखाय बिनि हौवाखौ लानानै थांबाय पुलिसफोरा जेलाव बिदिसो होनबा खोथाया नंगौब्रा दा गथ' उन्दैद्रायबो न'खरावबो बिमा बिफा रावबो गैया बिनिखायनो आं एसे नायोब्रा अननानै नों मोजांसो मोननांगौब्रा हांग्रोमोनदि सासे फिसाइ गैयै हौवाखौ आं अनदों होननानै मानसिया मानसिखौ अनाब्ला सोर अनगोनब्रा हांग्रोमोनदि सोर अनगोन नै जाम्बि खोनासं
दा जोंना सरकारानो बिदि रुल खाबाय जेब्ला उन्दै बैसोआव हाबा लानाय हौवाफोरखौ जेल जाहोनांगौ होनबाय जेब्ला दा बयखौबो खानानै लांबायना हौवासाफोरखौ उन्दै बैसोनि हिनजाव हाबा खालामग्राफोरखौ बा उन्दै बैसोआवनो हाबा जानायफोरखौ दा मादालिनि बेलायावबो बेनो जाबायब्रा हांगोमोनदि दा आं अननांगौ जाबायना दा बेखौ अनाबा सोर अननांगौ जाखो बेखौ हा मानसिया मानसिखौ अनलायनायासो गुबै धोरोम होननानै मोनथिया होमबा नों मेगन सानाङा हामा आं बे मादालिखौ अनदोंसो दा रावबो गैयैखाय एसे बोरैबा मोनो आरोहाय नोंना आखलानो थास' फाग्लानि नांदेरनाय नालाय थास' फाग्लानि नांदेरनाय आखल जाखो मा जाखो अननायबोथ' दङना आंनाव आं बे मादालिखौ बेचारि साननानैसो अनदोंब्रा बेचारा हौवाखौबो लानानै थांबाय पुलिसफोरा आं सासे मन्थ्रि जानानै पाब्लिकफोरखौ अनाब्ला आम जनताफोरखौ अनाब्ला आब्ला नारिफोरखौ अनाब्ला सोर अनगोन हा नोंबो हिनजाव जानानै हिनजावनि गोसोखौ एसे बुजिदोब्रा हांग्रोमोनदि सब समावबो आंनि अफिसाव दों दों फैनानै कमप्लेन दाहोफैयो गाज्रि नुथारोना जाबाय दे बुजिबाय होमबा रागा जोंनो नांला दे आंखौ हा नोङो आंनो खोन्थाबानो जाबायमोन ना होद नोंनो खोन्थाना लानानै रायजानो हा माखासे खोथाखौ खोन्थाना लाबाबो रायजायोसोना बेनिखायनो खोन्थायालासिनो सिरि सिरि मावनांगौलै मिथिबाय हांग्रोमोनदि बेनिखायनो आं माखासे खोथाखौ सिरि सिरि लाखुमानानैसो मावो जेरै दद मा जेरै जुरै नांबाय थागौब्रा जेरै मादालिखौ दा उनखुमानांगौ गोनां जाबायना हौवा गैयैखाय नैबे हांग्रोमोनदिखौ जाम्बि सानदों हा दे मादालिखौ अनबाय आं बुजिबाय माखासेखौ बिसोरखौबो मादालिखौ अननाय बायदि अनो नामा दद जाम्बि हामालै बिदि बुंनो दा नों थां आंहा टपिरामनि सायाव माबा मोनसे बेबस्था लानो नागिरगासिनो दे जागोन जेने थेने बारग'बायलै हांग्रिमोनदिया दा हांगामा खालामथारगौमोन ना अफिसावनो बे मादालिनि खोथाखौथ' सोर खोन्थालायखोब्रा मोनसेबो खामानि प्राइभेटै मावजायालै जेब्लाबो हांग्रिमोनदिनि खोमायावल' मोनहैबाय थायो जियानो जादोला दिनै टपिरामनि मोदोमाव खानस्रि खानो गोनां खानस्रि आपां आं सिगाङावनो नोंखौ बादा होखादोंमोन टपिरामखौ बे न'आव फैनो दाहो होननानै नाथाय नों आंनि फंसेबो खोथा मानियासै गावनि गोसोनि खोथाखौसो मानियो बियो मालाथो बिखुनजोनि खोथा हौवानि खोथा लानाय बेलाय टिउसन फोरोंनो टपिरामखौसो मोनबाय होमबा नों माथो थिगहाय बे सेंग्राजों माबा मोनसे सोमोन्दो दंखाथारो बेनिखायनोथ' फावगालि फिसौनो टिउसन होनो बेखौनो लिंहरदों बारा जाबाय दे आंहा टपिरामजों जेबो सोमोन्दो गैया होमबालाय मानोथो लिंहरनांगौ बे टपिरामखौलाय टपिरामा मेथामेटिक्सआव जोबोद मोजां बेनिखायनो लिंहरदों आरो आं गोबाख्रबलायनोबो लिंहरदों होमबा आं गोबादों नामा टपिरामासो आंखौ गोबाख्रबदों आपां बांद्राय गोरा रावै बुंनाङा आइसो बियो होमबालाय मानोथो उल्टा उल्टा बुजियो नोंसोरलाय आं जाय मेगनजों नुदों बेखौसो बुंदों दा मा नायनो सानैजों गोबाख्रबलायनाया नङा माथो गोबाख्रब देनो दिनै हाथ देनो बेखायनोसो टपिरामा आंखौ गोबादोंमोन दा नाथाय आंथ' टपिरामखौ गोबायाखैना बेखौनो मानो उल्टा पुल्टा बुजिनांगौ नों आइ आं जेखौ नुदों बेखौसो बुंदों बिहामजो समाजा मा होनगोन हा समाजा मा सानगोन ओरैनोबा दानि समाजाव हौवा हिनजाव लांखारलायनाया बांद्राय जादों हाबा जाखांनाय हिनजाव हौवाफोरा आंथ' नोंनि सायावबो एसे दाउटसो जाबाय गाबोन समफोरनो खारहां बायदिसो मोनबाय आं नोंखौ आयौ माबायदि होनखादों नालाय नारजि बुदां आं नोंखौ गारनानै सोरजों थांनो दे नारजि बुदां बुंना नारजि बुदां टपिरामा आंखौ हार्टडेनि थाखाय जाहा खालामदों होननानै आं टपिरामखौ मोजां मोना बे खोथाखौ नों जोबोरैनो मोजां मिथिखायो टपिरामाथ' आंखौ हाग्ल'सो खालामदों दा हार्टडेखाय बिदि होननानै जायजोंनो मेजोंनो गोबाख्रब जागोन नामा नों आं गोबाख्रब जानो होननानै गोबाख्रब जायाखै टपिरामासो आंखौ गोबाख्रबदों दा दिनै हार्टडेखायसो टपिरामा आंखौ हाक खालामदोंमोन बेखौनो नोंसोर आंनि सायाव इसिबां इनाय होनथारबाय आरो नारजि बुदां नोंथ' मिथिखागौ आं टपिरामखौ बारा मोजां मोना होननानै नाथाय टपिरामा सानखान्थि मोजां फोरोङो नालायसो लिंहरदों दा आं टपिरामखौ गाज्रि मोनबाबो टपिरामनि खामानिखौ आं गाज्रि मोनाना जों जाय मानसिखौ गाज्रि मोनो बे मानसिनि खामानिखौबो गाज्रि मोननांगौ बे नङाथ' जाय मानसिनि गोसोआ गाज्रि बे मानसिनि खामानियाबो मालाबा मोजां जायो जेरै टपिरामनि सानखान्थि फोरोंनाया मोजां अब्लाबो नोंना जायासै बिहामजो सासे सेंग्राजों बिदि गोबाख्रबलायनाया गेजेराव बुंनायनि थाखाय आंखौ निमाहा हो नाथाय गोबाख्रबलायनाया एसेबांबो गाज्रि नङा आरो बेनि सायाव हाक देसो बेनिखायनो हाक खालामदों महाराजा फैबाय बोसोन होनो मोसौफोरबायदि दासो गलि लानो सम मोनबाय नामा बांद्राय बुंबाय आइ नों जाथियाबो नोंनिनो फिसाला खबरदार बिहामजो जाथिखौ आंनि फिसाला होननानै दाबुं आयै बेफोरबायदि खोथा दा दिहुन जेखौ सैथो बेखौसो बुंदों दा आंलाय जाथिया आंनि फिसाला नङा नारजि बुदाङाल' आंनि फिसाला नों जाथिखौ नोंनि फिसाला होननानै मानिया नोंनि प्रब्लेम थेवब्लाबो जाथियाबो नारजि बुदां बिफानिनो फिसाला ना बेहाबो मोन्थाय दं बे न'आव थानो थाखाय बिखुनजोंनो बिदि नांलायनो लाजिया नामा नों माखौ लाजिनांगौ जाखो जेखौ सैथो बेखौ बुंनायाव मा बिखुनजो मा हौवा मा बिमा बिफा बुंखानांगौ बाजै बेफोरखौ जेबो बुंनांला जाथि जेबो गिनाङा बे न'आव नोंहाबो मोन्थाय दं आरो नारजि बुदांनि बिसि महरै आंहाबो मोन्थाय दं नों नारजि बुदांनि हिनजाव गदायसो दा बे न'आव नारजि बुदांआ जेसेबां मोन्थाय दं जाथियाबो मोन्थाय दं मानो होनोब्ला बेसो हिनजाव गेदेरनि फिसाला इसेबां गिदिर खोथा बुंदोंना नोंसोर जियानो बुङा मानो जाथिखौ आंनि फिसाला होननानै मालाबाबो सानां जाथि
आइनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे। आं गाज्रि मोना आदा। गाज्रि मोना होनबानो गाज्रि मोनालासिनो थागोन नामा बियो? सोरबाखि बिदि बुंजाबाय थानो हायो आरो? आंबो मिथिगौ, नाथाय आइनो एसे टाइम हो, गासैबो थिक खालामजोबगोन आं। थिक खालामजोबगोननो। थफिरामजों गोबाख्रबनायाव आंखौ रायनायखौबा जेबो बुङाखै। थफिरामजों गोसो थोलायबायसो सानबाय खोमा आंखौ। धैत हाफां बिदि नङा। आं नोंखौ खालि रागा जोंदों बिनि थाखायसो थफिरामखौ मानो टिउसन फोरोंनो लिंहरनांगौ होननानै। बाखि आंहा नोंनि सायाव जोबोद फोथायनाय दं, नाथाय थफिरामनि सायावसो फोथायनाय गैया। ओरैनो रायहोगारबाय आरो आंखौ ना बिमाजों। मा खालामनो हाफां, आइया दानि जेनेरेसनाव देरनाय मानसि नङाना, बेनिखायनो थाब बुजिया। नाथाय नोंथ' बुजियोना, आरो आं बुजियो, बेनिखायनो आंहा नोंनि सायाव जेबो साननाय गैया। नाथाय बे खोथाया हले रोखा, आंहा थफिरामनि सायाव एसेबो फोथायनाय गैया। आरो दाबो निउसाव ट्रेन्डिं थांगासिनो दङ थफिरामा, साम' खिंखिरखौ खुदुमनायनि थाखाय। हा? औ, बेनिखायसो आं नोंखौ रागा जोंदों, थफिरामनि आखलखौ मिथिनानैसो। दे बेफोरखौ सानबाय थानांला, आं एसे बाहेरायाव ओंखारलांनि। आयौ, बिदिसो जानानै दं होमबा जाथि? औ बाजै। नोंथ' ओंखामखौनो जायाखै। ओंखाम उखैयाखै आरो नों? ओहो बाजै, ओंखाम उखैनाय मोनाखै। माबाफोर जादों नामा? अबेसे आइजों रायजाबाय थायोबालाय दुखु मोनखागोन नङा होमबा? बे खोथा नङा बाजै, आइजों रायजानायखौथ' आं जेबो सानला, रायजाबाय थाखायो नालाय। अब्ला माथो जादों? जेबो जायाखै बाजै। सोरबा गार्लफ्रेन्डफोरजोंसो नांलायदों नामा? जेबो नङा, नांलायनायालाय थाखायो। खास बिदि जानायमोनब्लाथ' बाजै। मामा? जेबो नङा बाजै। दे बिदिबालाय आं नोंनो ओंखामखौनो लायनि, नों थाथ'। बाजै, नोंनो बोरै फोरमायनो आं आंनि गोसोनि खोथा? दानथारा दादै, आंनो खोन्था आंनो। बानलु बेदां। गोसोनि खोथा फोरमायनोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय, आं गोसो सिङाव जानाय गुग्लाखौबो एरननो हायो। आच्छा, बिदिब्ला नोंथ' गोसोनि डक्टरसो होमबा? नंखायखौ मा बुंनो? औ नंगौ। देलाय बुंलाय, गोसोनि डक्टरा माब्रै जायो? खोनासंनो होमबा? औ, खोनासंगोन आंबो। सोरबा जुदि सिख्लाया नोंनि गोसोखौ दुखु होदों, अब्ला बे सिख्लानि गोसोखौबो नोंबो दुखु होफिननांगौ। बे आइडियाखौ सोर फोरोंनाय नोंनो? आं हारसिंनो रोंखाजोबनायसोलै। जाय मानसिया नोंखौ दुखु होयो, बेखौबो दुखु होफिननांगौ। बिदि नङा बानलु बेदां, जों जायखौ दुखु होयो बेखौ जों मालाबाबो दुखु होफिननो नाङा। अब्ला बै मानसि आरो जोंनि गेजेराव मा फाराग थानो? अब्ला माथो खालामनांगौ? जाय मानसिया जोंनि गोसोखौ दुखु होदों बिसोरखौ थांनो हो, आरो बेनि नोजोराव ओरैबायदि पारफेक्ट मानसि जानानै दिन्थि जाहाथे नोंखौ लानानै बेयो उनाव रिग्रेट जाफिनो। आच्छा, बिदिसो होमबा? औ, बे खोथाखौ गोसोआव लाखि, नाथाय दुखु होनाय मानसिखौ मालाबाबो दुखु दाहोफिन। बुजिबाय दे। ओमफ्राय दादै, नों बुंलाय, नोंनि गोसोखौ सोर दुखु होदों? रावबो दुखु होआखै। बा खोन्थालाय आरो, खोन्थाब्रा खोन्था। मा थिक, आंबो नोंखौ हेफाजाब होनो हानाय? नाङा दे, जेब्ला आंनो हेफाजाब नांगोन अब्ला नोंनो आं खोन्थागोन। Okay, I got it. थेंक इउ बानलु बेदां। आंनोबो हागि बागि। वाव, so sweet. जेब्लाबो बिदिनो अनलायनानै थानो मोनबाय थाथों, रावनिबो दा नोजोर नांथों। थफिराम होफैनाय फुथलाया मा एसे मोजां। मा एसे मोजांलै, वाव, ओमफ्राय रानि, वाव। नोंनि थाखायनो आङो थोरसि लथा सुनो सोलोंबाय, ओंखाम ओंख्रि संनो सोलोंबाय। नोंना नोमफाया गोरजिया लाखियोनो, बेनिखायनो आं ट्रेनिं होगासिनो दङलै अफ्रि रानि, जिउनि रानि। दिनैबा हले नोंखौ बिराद मोजाङै नायनोसै आं अफ्रि रानि। खाथियाव थाबा नायनोनो रोङा आं नोंखौ लाजिनानैनो। ओ जिउनि अफ्रि रानि, गोरजिया थाफैगोन आं नोंनाव सेरे सेरे। सोर होफैनाय फुथलालै इयो? बानलु बेदा होफैनाय फुथला नङाथ'? नङा आदा। बानलु बेदासो मोजां मोनो नामा बेखौ? आं बेखौ मालाबाबो जानो होआ। बानलु बेदां। होमबा सोरथो होनाय बे फुथलाखौ? थफिरामासो होदों। आच्छा बारु, थाइबानि लारु। आच्छा, बानलु बेदाङा होआखै होमबा फुथलाखौ? बानलु बेदाङा हरदों होनबाथाय फुथलाखौनो हासिजोबलांगौमोनलां। मा एसे गोबाव खालामखो बे बानलु बेदाङा? दाबो मोनफैया? बांद्राय गोबाव जाबा रागा जोङो आं। हाय बानलु बेदां, मानो एसे गोबाव? आं बावबायलै, मानो गोबाव जानायमोनथाय? दाथ' फैबायना आं। मोजां मोनबाय आं। फैदो होमबा हाग खालामनोसै। बाप्पावै, मा बेफोर? मा बेफोर? माखायनो? मा खालामनो नागिरदोंमोन नोंसोर? दिनै गोबाख्रब देना हाग दे, बेनिखायनो हाग खालामनो नागिरदोंमोन दा। बाप्पावै, हाग खालामनायनि थाखायनो आं दिनै रायजानांबाय बिनि बिबैजों। फिसौआ ओमफ्राय मा बुंबावनो आरो। आच्छा दे, आच्छा, स्कुलावसो लोगो मोनगोन आं नोंसोरखौ थाबैनो। आरो बे थालिर बिफाङा मा मोनदों नोंसोर? हाग खालामनो होननानै बुंखाबायानो माथो। बांद्राय हाग साग होनबाय थानाङा। न'आव थौ आरो गोख्रै बिजाबा दिहुनै थां। आं दसे उनाव टिउसन फोरोंनोसै नोंखौ। आरो नोंबो बानलु बेदां, थां।
माखौबा थालिर बिफाङाव फैनानै हाक खालामलायनो नागिरदोंना आरो बे थालिर बिफाङाबो एसेबां ग्रौ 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 मोजां जाथारबायना मोख्राफोरखौनो लाबोनानै दोनफैगोन आं जेब्ला बेयाव फिथाइ थायो मोनग्लिजोबो आरो बाराबा मैदेर मासे गाफायजोंनो लानानै फैगोन आं र थाबैनो बे साला सुवाद बमब्रमाया आं साम' खिंखिरिखौ दसे ओरैनो खुदुमनायखौनो भिडिअ बानायलायनानै निउसाव होदोंना बेनि थालिर बारियाव सेस मोख्रा लाबोनानै दोनफैगोन आं मोख्रा बाप्पावै ओरैबायदि खर'खौ गुदुं मोनबाय आं खर' खानाय गैयाब्लाबो दुगैनानै खर'खौ एसे थान्दा खालामनांसै आं साला खुदुम जानायनिबो निउसाव होजाबाय गोबाख्रबनायनिबो रायजाहरबाय मालायफोरालाय बोरै खुदुमलायगासिनो दङ गोबाख्रबलायगासिनो आंलाय माथो जेबोआनो जाया बाप्पावै थफिरामनि लाइफ याथ' जारलासो जाबाय जेरैबो सासे हिनजावखौनो मोनला नालाय आंहाबो जेने थेने खेबसे लागैनो सानै हिनजाव मोनबाय बेसोरबो साला आंखौ गोसोखौनो थोला अमा राजानि थाखायनो बेनिखायनो रागाजोंनो दुगैनोसै आं रागाजोंबासो दुगैनो गोसो जायो नालाय आंबो फारसेथिं खर'आबो खामानि होला आंना दिनैबा हले खर'खौ जि आराम साबोन सिम्फु हुगोन आं नै खर'आवबो खानाय गैया बेनिबो जारलाना सिख्लाफोराबो खानाय गोनांखौसो फसायो नालाय इसोराबो इसोर आरो बे भगबानाबो जे आरो देहा मोदोम सोलेर गासैयावबो खानाय हरजोबबाय खना खनला जेरावबो नाथाय खर'आवसो मानो खानाय हरनो बावखो बियो मानो खानाय हरनो बावखो आङो बेसे टफि गाननानै गिदिंबाय थाबावनांगौ जाखो आंलाय मा दाय मावनानै फैलायखो पुलिसफोर फैदों हनै मा दाय मावनानै फैदों आंलाय जेबोखौनो मावाखै इउ आर आन्डार एरेस्ट टफिराम नाथाय मानि थाखाय नोंनिफ्राय कमप्लेन मोनदों फरायसालिनिफ्राय नों फरायसाफोरखौ माथो गोसो जाबानो बुयनो बेनिखायनो नोंखौ एरेस्ट खालामनो फैदों सोर खोन्थानाय कमप्लेन होग्राया सोर कमप्लेन होग्रानि सिनायथि होनो हाया नोंथाङा गस्लाखौ गानै थां नोंथांखौ जों लानानै थांनोसै पुलिस स्टेशनाव हा फोरोंगिरि जानानै फरायसाफोरखौलाय एसे एनैखौलाय रायखानांगोन ना थेवबो आं फरायसाफोरखौ बुवाथ' बेखौ नोंथाङा उनाव कर्टआव बुंबानो जाबाय दा बुंनानै जेबो लाब गैया थौदो गस्लाया गानहैदो बिदिसो जालायबाय होनबा खोथाया फरायसाफोरखौ आं बुवानो फरायसाखौ बुनायनि दाय मोनलायबाय होनबा आंहा थौदो माबार र' गस्ला गाननोबो होआ थफिराम टपिक गेरलाया साजा मोनबाय दा सार आं बुजियासै नैबे अमा राजाया खालामनो होनबा खालामखायोब्रा एबार थफिरामा जेलनि ओंखाम जाबाय थादो आरो आंनि न'खरनि गासै हिनजावसाफोरखौनो नोजोर होग्राना बियो बोराय मोनदों बियो पुलिसजों हमजानानै गाबोन समफोर खबर लाहैगोन र' आं आच्छा दे गारिया दिहुनदो आं दाबसे जायगायाव थांनि जागोन सार मादालिखौ लोगो हमैनि र' एसे खायदा बोराय फोरोंना फैनि आं मादालिनो नङाब्ला हाग्रो मोनदिया मिथिबा दिगदार जागोन ना सिरि लोगो हमलायनायनि मजायानो बेलेगखा आयौ बाला साननैनि उनावनो फाथैलाय बिसिगोन इसिबां खुसि आंहा जोबोद खुसिहाय आं दाथ' समाजनि मानसिफोरा आंखौ गाज्रि होननानै बुंगोन हौवाजों गारजानाय होननानै होमबाबो खेरखेरायथाराहां समाजनि मानसिया गाज्रि होनखो मा जाखो आंथ' बदतमिज बोरायनिफ्राय बारग'बायना ओरैबाबो मानसिफोरालाय आंखौ मोजां होनखाया दा खायसे नायग्राफ्राबो आंखौ मोजां मोनबावासो थेवबो माखासे कन्टेन्ट क्रिएटरफोरा आंनि बायदिसो खालामबावो आंहा फुटला नालाय बारा मिथिजाया आरो खायसेया मानसि नालाय मिथिजायो आरो मानसिफोरा रल खालामो नालाय आयौ बाला नारजि बुदांसो माथो है थाखुमानोसै आं आच्छा जागोन दे आं थाबैनो सहैगासिनो दं खामानियाव अके आयौ बाला नारजि बुदांखौ लाजिदोंहाय आं दिनै बेलेग दिनावबा लाजियामोनहाय आं जाथिनि थाखायसो लाजिदों आं आयौ बाला बिदाखौबो फंबायखौबो लोगो मोनबाय आरो आं बाप्पावै ओइ बदतमिज मा जाखो होद रायजाबायलै आङो गोबाख्रबनायनि आयौ बाला सोरखौसै सोरखौ जानांगौ जाखोब्रा हाफांखौ गोबाख्रबनायनि दाय जाबायब्रा आयौ बिदिसो जाबाय आरो औलै रावखौबो खुदुमनो मोनाखै गोबाख्रबनो मोनाखै जै गोबाख्रबबाय दायसो नांजाबाय आरो खुदुमनायनि भिडिअबो ओंखारबावबायसो आयौ गाज्रि सम जागासिनो होमबा नोंना माथो बुंबावनोब्रा गाज्रियानो सफैबाय थाखायो माथो आंनालाय आंना बांसिनहाय मा जेरैबो जारला जेबोआनो जानो नागिरला सिंगोलिबो थाजाला बोरायनानैबो थाजाला हिनजावबो लाजाला खुदुम जाला जेरैबो जारला महा जारला जाबाय होमबा आं बायदि था मिथिबाय दसे दुखु जालाय दसे मालायफोरनि खर' जालाय जाबाय था नोंनानो मोजांलै मालाय दुखुखौ बारा दुखु लाबाय थानो हाया जोंफोरा गेजेर गाबोबो नालाय दुखुबो हालखा जायो आरो नोंहालाय मानोथो रागा जाबाय थायो ओमफ्राय खुगायाथ' रायनायल' फैखायो हौवा मानसिफोरा बांद्राय गाबा नालाय बेनिखायनो रागा जायोब्रा ओमफ्राय खुगाफोरनिफ्राय बायदिसिना ओंखारलाबायो बिराद मोजां बाथ्रा बुंबाय माथो आं मोजां बाथ्राफोरखौ बुंखायो बेनिखायनो आंनि डायलगफोरा बिराद फेमास बयबो आंनि डायलगफोरखौ दाना मोजां मोनो नालाय बर'फोरनि अबेबा भिडिअफोरावबो नुलायलांसै नोंनिखौल' नुवा माथो आंनिखौबो नुलायलांसै मिथिबाय जानांगौ बिसोरो जों सानैनि गेदेर फेन
बेनिखायनो जों सानैनि डायलगफोरखौ मोजां मोननानै गावसोरनि भिडिअ होयो खोमा जानोबो हानाय नाथाय जोंहा फुथ्ला नालाय मिथिजायाब्रा मालाय बिस्रा मानसि महरै होयो नालाय बिसोरनि डायलगासो हाइलाइट जासिनो जोंना गादब जाना दोननाय बायदि जोंनि खराबो मिथियाब्रा अब्लाबो जोंहा जोंनि पेन बेस दंखायोना जेबो नङाहाय मा नङा लोगोफोर आंखौ मोजां मोनग्राफ्रा मिथिखायो नङा होमबा मालायफ्रा आंनि बायदि नकल खालामा मानो आं बायदि जानो हे नङा होमबा नैबे दाउसो देले जुदाखा ना है साला आयौ बाला बाथामिसा मा जादोंहाय आच्छा लोगोफोर भिडिअखौ नायबाय दंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो साबस्क्राइब खालामैफ्रा खालामलांदो